हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ दा आं एसे सिगाङाव लाइभ फैदोंमोन बेयाव नोंथांमोननो माखासे आपडेटखौ खिथाबाय स' बेनिफ्राय जायफ्रा नायनो मोनाखै लाइभ थ' आं नोंथांमोननो फिन खनसेबाव भिडिअ खालामबावबाय बेनो जाबाय DHS एग्जाम आयुष डिपार्टमेन्ट मोनब्रै दङ DHS FW आरो लोगोसे DME दङ बे मोनब्रैजों मोनसेल' एग्जाम जागोन आरो नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामगोन बेनो जाबाय कम्बाइन एग्जामाव जायफ्रा पास जायो स्किल टेस्ट एबा नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लानाय जागोन आरो बेयाव पास जायोब्ला नोंथांमोना फाइनाल लिस्ट जागोन आरो गुबुन गुबुन हस्पिटालाव नोंथांमोना पोस्टिं जागोन दा बेनिफ्राय फुल डिटेल्सखौ लाना फैबावबाय जाहाथे नोंथांमोना डिसेम्बराव एग्जाम जायोब्ला थाबैनो साखाफारा जायो आरो नोंथांमोना सिलेबासखौ फल' खालामनानै मोजाङै क्वालिफाइड जानो हायो दा गोबाव खालामा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा गोबाव खालामा जों नायनि एग्जामा बोरै जागोन आरो कुइसना माबादि फैगोन ग्रेड 4 लेभेलाव स' बेनिफ्राय टेकनिकेल लाइना एग्जाम जोबखांबाय आरो रिजाल्टआ नोंथांमोना जेब्ला ग्रेड 4 एग्जाम जोबगोन आरो ग्रेड 3 नन टेकनिकेला जोबगोन अब्लासो गासैबो खनसेनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन दा लोगोफोर बे जाबाय एडमिटमोन सिगांनि एडमिट बियो 2022 नि 19 जुननिमोन आरो बे गोदान एडमिट होगोन आरो नोंथांमोना डाउनलड खालामनानै एग्जामखौ हैनांगोन एग्जाम सेन्टारा गासै 17 मोन देन बेनिफ्राय हम डिस्ट्रिक्टआव जानायनि चान्स थागोन बादि मोनदों दा मा जायो मिथिला नाथाय एग्जाम लेंगुवेजआ इंलिश थागोन स' बेनिफ्राय एसामिस दंमोन सिगाङाव ग्रेड 4 आव नाथाय ग्रेड 3 आव अनलि इंलिश जादों एसामिसबो गैयामोन दा ग्रेड 4 आवहाय एसामिस थाफायोमोन देग्लाय बर' थागोन ना थाया जेबो मिथिया नाथाय नोंथांमोना जास्ट इंलिशखौ नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना एग्जाम थाखाय हेल्पफुल जायो सिलेबासखौ नायनानै दा सिगांनि एडमिटखौ नायनोब्ला डिसक्रिप्शनाव लिंक दङ बेयाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन स' बेनिफ्राय इम्पर्टेन्ट आपडेटआ जाबाय नोंथांमोना मा खालामनांगोन एग्जामखौ बोरै होनांगोन बेयाव डिटेल्स दंखाजोबो दा नै टटेल मार्क्सआ 100नि जाथारगोन बियो 100 एग्जाम जागोन जेराव नेगेटिभ मार्किं होननाय एसेबो गैया एबा गैखाया देन बेनिफ्राय एग्जामा 1.5 घन्टा टाइम मोनो नोंथांमोना स' बेनिफ्राय माल्टिपल चइस टाइम थागोन मोनब्रै अपसन थागोन मोनसे कारेक्ट थागोन हमना ला एग्जाम्पल देन बेनिफ्राय कुइसना गासै 50 कुइसनाव थागोन ग्रेड 4 लेभेलाव स' बेनिफ्राय मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन देन बेनिफ्राय ग्रेड 3 आव बेसेबां नाम्बारनि जागोन होनोब्ला 100आनो नाथाय कुइसना 100 फैगोन ना 50 फैगोन मिथिथ'वा जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेटखौ लाबोबाय थागोन स' बेनिफ्राय दायो कुइसन्सआव नेगेटिभ गैया नोंथांमोना गोसोबादि एटेम्प्ट खालामनो हागोन रं जाबाबो नेगेटिभ थानाय नङा ग्रेड 4 स' बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोननि सिलेबासआ नायथारनांगौआ जाबाय जिके अके जिकेखौ नोंथांमोना नायथारनांगोन इण्डियान जिके हमना ला नेसनेल जिके स्टेट जिके नोंथांमोना इन्टारनेसनेल जिके बेखौ नलेजआ थाथारनांगोन इंलिशखौ नोंथांमोना मोजां नायनांगोन देन बेनिफ्राय साइन्सखौ नायथारनांगोन आरो लोगोसे मेथ्सखौ नायनांगोन आरो बे कुइसना 8 फार्स्ट लेभेलनि फैगोन बारा गोरा फैया जायनि जाउनाव काटअफआ गोजौ थाङो 65 टारगेट नोंथांमोना खालामथार एसटिपि हिसाबै आरो हायोब्ला गोजौ थांबानो जाबाय स' बेनिफ्राय प्रिभियासआव 60 65 गाहाम थांदोंमोन देन बेनिफ्राय दाखालिबो एडिआरआव नोंथांमोना मिथिखादों 61 बा 71 थांनायखौ नुनो मोन्दों स' बेखायनो नोंथांमोना 65 टारगेट खालामनांगोन जेराव नेगेटिभ मार्किं गैया दा लोगोफोर नोंथांमोना इंलिश होनाय लोगो लोगो इंलिश ग्रामार सेन्टेन्स कारेक्सन एरर सेन्टेन्स बेफोरखौ नायनांगोन देन बेनिफ्राय साइन्सनि माखासे सिम्पटम्सफोरखौ नायनांगोन स' बेनिफ्राय मेथ्सखौ नोंथांमोना मोजां नायदो देन बेनिफ्राय जिकेखौ नोंथांमोना मोजां नायदो जाहाथे नोंथांमोना नेसनेल बा नोंथांमोना जिअ'ग्राफि मोजाङै रोंनाय जानांगोन देन बेनिफ्राय नोंथांमोना मोजां लिरनो हायोबा पास जागोन आरो नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट लागोन आरो भाइभा टेस्ट पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननो हस्पिटालाव गुबुन गुबुन नोंथांमोना डिस्ट्रिक्टआव पस्टिं जागोन दा बेनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि आपडेट आं आसा खालामो नोंथांमोना बुजिसिनबाय स' बेनिफ्राय ग्रेड 3 दा ग्रेड 3आ लोगोफोर बे ग्रेड 4 जोबबासो जागोन बे ग्रेड 4 जोबबासो जागोन मानोना ग्रेड 4आ एग्जाम ओंखारखाबाय एग्जाम सेन्टार दंखायो नालाय दा बेखायनो ग्रेड 4आ जाग्रोगोन बेनिफ्राय 1 उइकनि उनावहाय नैबे ग्रेड 3आ जानायनि चान्सआव दङ जेराव नोंथांमोना बेयावबो नेगेटिभ मार्किं मोननाय नङा